न'खरा गोबां गोरिब आरो गोबां दुखुथिया न'खरनिफ्राय आङो जोनोम लानाय, बेनि थाखायनो दिनै आङो माने इउटुब चेनेलावहाय गोदानै फैफिनबाय। थ' नोंथां खुलुमबाय, हेल' लोगोफोर, गिबियावनो बयखौबो आंनि गोरिबल' इउटुब चेनेलाव बरायना लाबोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं, आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दङ। दिनैहाय आं बेखौसो नटिस होनो सानदों, माने जोंनि हालामावहाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथां आदाया फैगोन। स' नोंथांखौहाय जोंनि हालामाव बरायनानै लाबोनाय थाबाय। ओमफ्राय दायो आंनि बुंनांगौआ बेनो, स' गाइस माने आङो गोबावथार जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोया, आरो जिखिनि माखासे आंनि कन्टेन्ट माखासे भिडिअफोर दंमोन बेखौ आङो डिलिट खालामजोब्बाय। ओमफ्राय दायो आङो भिडिअखौ गोदानै स्टार्ट खालामफिनबाय। स' नोंथांमोना अननानै आंखौ बयबो हेफाजाब मदद खालामदो। माने जोंनि न'खरा गोबां गोरिब आरो गोबां दुखुथिया न'खरनिफ्राय आङो जोनोम लानाय, बेनि थाखायनो दिनै आङो माने इउटुब चेनेलावहाय गोदानै फैफिनबाय। थ' नोंखौ माने सापर्ट खालामबानो जाबाय, हेफाजाब होबानो जाबाय, मदद होबानो जाबाय। माने जोंहानि न'खरा गोबां गोरिब, आरो बेबायदि गोरिब न'खरनियाव आङो जोनोम लानानै दिनै माने बहुद दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो सहायनानै सैज' खालामनानै दङ। ओमफ्राय लोगोफोर, आङो दिल्लीयाव थांनाय माखासे भिडिअ आंनाव दङमोन, गोबां भिडिअ दाबो दङ। ओमफ्राय माने भिडिअखौ आङो आपल'ड होनो हायाखै। स' माने मा होनगोन, मिक्स आप जाजोब्बाय। माखासे भिडिअफोरखौ मिक्स आप जानायनि थाखाय आं माने भिडिअखौ इडिट खालामबाबो खालामख'नो हायाखै, नागिरख'नो हायाखै। थ' हायोबा आं बिदिनो लासै मोनसे ससे भिडिअखौ होलांगोन। अननानै नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो लोगोसेनो बयबो आंखौ सापर्ट खालाम, नोंथांमोनखौबो आं सापर्ट खालामगोन, नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था। बेनिफ्राय जोंनि बाटासपुर हालामावहाय प्रेक्टिकेल आदा फैगोन, नोंथांखौ जोंनि हालामाव बरायनो थाहरबाय। बे फांसनाव थांनाय जायोबा आं भिडिअखौ देखायनो नाजानोसै, बिथांखौ लोगो हमनो नाजानोसै। स' हायोना हाया ट्राइ खालामनोसै। आं माने गोबां बेस्थ' आरो बिजियाव थाबाय थायो। ओमफ्राय स' माने दिल्लीनि आं भिडिअखौ माखासेखौ होनो हाख'वा जादों दे गाइस, बेनि थाखाय आङो निमाहा बिनो थाबाय। लेटबाबो आं भिडिअखौ होलांबाय थागोन। ओमफ्राय आंनि गोरिब ब्लग इउटुब चेनेलखौ बयबो अननानै सापर्ट खालामदो। लोगोसेनो आङो नैथि मोनसे चेनेल खुलिदों, आर'नाइ बड' ब्लग इउटुब चेनेल खुलिदों। आं बे आर'नाइ बड' ब्लगावहाय जोंनि बर' हारिनि आर'नाइनि सोमोन्दै, लोगोसे जोंनि बर' हारिया माबायदि आर'नाइ लायो, माबायदि दायो, बोरै खालामो, बेफोर आर'नाइफोरखौ आं माने गुबुन जायगायावबो सिनायथि होनो नाजालांगोन। लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होगोन, मुंदांखा खालामगोन। थ' माने नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थायोबानो आङो बै आर'नाइ बड' ब्लग इउटुब चेनेलावहाय बांसिन भिडिअखौ लाबोगोन। लोगोसे जेरावखि जाया थाङा मानो आङो माने गोजान जायगायाव थाङोबा माने आर'नाइ लाना थांगोन। लोगोसे बे आर'नाइखौ माने गुबुन हारिनि गेजेराव सिनायथि होगोन आरोना। थ' बेखिनियानो, बिदिबा दिनैनि भिडिअ बारा गोलाव जानाय नङा। थ' बाय बाय, टाटा, उननि नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनगोन।